हेलो गाइस जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरा गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै दङ हमना ला पान्जाबानो जा हमना ला दिल्लीयानो जा हमना ला गुजरात हमना ला महाराष्ट्र दिल्ली आरो अन्ध्र प्रदेश केरेला कर्नाटका बेफोराव गोबां माने जायगायाव जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोर आरो हाबा जानाय माखासे मानसिफ्रा खामानि मावहैना दङ गावनि उदैनि थाखाय गावनि गथ' गथायनि उदैनि थाखाय आरो गावनि हिन्जावनि थाखाय गावनि न'खर बिमा बिफानि थाखाय दाय बिथांमोना कर'ना भाइरासखौ गिनानै न'आव फैफिननो नागिरदोंमोन ओंखारबोदोंमोन दायो ओंखारबोनायाव कम्पानियाव जेसेबांखिनि सेलारि मोनो बेबायदि सेलारिखौ होआसै सोरनोबा हरदों 1500 सोरनोबा हरदों 2000 आंनाव बावैसो कल फैदोंमोन फुङावबो फैदोंमोन आरो दानि बावैसो बेलासि हावरायाव खमावबो 700 600सो स्टाक जानानै दङ जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफोरा आरो बिनि उनाव चेन्नाइआव दङ होनना बुंदों 16-17 जनसो जाय मानसिफ्रा कम्पानिनिफ्राय गोबां थायो चेन्नाइआवथ' गोबां दं बाट आंनाव कल खालामनाय माखासे मानसिफ्रा माने 16-17 जनसो दङ स्टाक जानानै कम्पानिनिफ्राय ओंखारबाय 1500 बा 2000 हरदों जाहैदों बिसोरनो सेलारि ओरैनोथ' सेलारिया बिसोरना 12000 10000 गोजोन बाट बिसोरनो हरदों 1500 2000 बाट बिनि गेजेराव थांफिननो नागिरोब्ला माने बिसोरखौ एक्सेप्ट खालामफिनासै जाहोना जाबाय थांफिननायनिया जाबाय ट्रेन जाय दंमोन बिसोर केन्सेल जाबाय दायो दा हरनि 10टायाव दंमोन होनना बुंदों दायो केन्सेल जाबाय दायो बहा थानो बहा मानो आंनाव सिबाय बिसोरो इनफरमेसन लाहरबाय माब्रै खालामनो दा आंबो माखासे इनफरमेसन जेसेबां दं आं बिसोरनो हरबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस माने जागासिनो दं बानायगासिनो दं बिल्डिं बाट कमप्लिट जानाय बायदियानो जाबाय दाख्लैबावसो चेन्नाइ बड' एस'सिएशननि प्रेसिडेन्ट अजित बसुमतारिया आपडेट होदोंमोन बाट आं बेयावहाय थानायनि रिक्वेस्ट खालामहरदोंमोन बाट बियो दासिमबो माने बेयावहाय थानो एलाउ होनाय नङा बायदि मोन्दों दायो आङो बिसिनि चेन्नाइ बड' एस'सिएशननि माखासे सोद्रोमाफोरजों कन्टेक्ट खालामबाय ओमफ्राय रबिन ब्रादारजोंबो दायो बिसिनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होबाय आं बिराद गुलाय गुजाय दायो बिराद दावराव दावसि जानानै दङ गोबां जायगायाव जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावना दङ हाबा जानाय मानसिफ्रा खामानि मावनाय दङ हौवायानो जा हिन्जावानो जा बाट बिसोर दायो बेफोर कम्पानियाव माखासे सुबुंफ्रा स्टाक जानानै दङ दा कम्पानिफ्राबो बन्द खामानि मावनाय प्रडाक्सन दिहुननायफोराबो बन्द दायो कम्पानि फुरा कमार्शियेल दिनैबो कमार्शियेल बन्द मैयाथ' जनता कार्फिउमोननि बन्दमोन दायो बिराद माने आलाय सिलाय जानानै दङ रायजोफोर आं बिनि सायावहाय मोनसे एक्सन लाजानो लुबैदों जोंनि सरकारा मोनसे एक्सन लानांगौ आरो जोंनि आबसुफ्रा बिनि सायावहाय मोनसे नोजोर होनांगौ अबजारभेसन बिसोरनि थानाय जानाय लोंनायनि सुबिदा एसे एनै रायलायनानै होनांगौ आं बेखौ एसे रिक्वेस्ट खालामो येस नोंगौ बिसोरथ' गावसिनि उदैनि थाखायसो बाट माखासे माने ओरैबायदि दङ माने नांगौबा बिसोरनि न'खरनिफ्रायनो थांथों रां रुफाफ्रा माखासे बिसोरनो एसे थानायनि माखासे रुमफोर बेफोरबायदि प्रभाइड खालामनाय रायलायनानै हरनाय एसे बिनि सायाव हेडेकखौ लाबानो जाबाय बिसोर माखासे सुबुंफ्रा बहा थानो बहा मानो माने बुजियाखै दा जाय जायगायाव दंमोन बिसोरो 5टासोआवनो बिसोरखौ दोना होनना बुंदोंमोन 5टासोनिफ्रायनो ओंखारलांनो थिनदोंमोन दायो बिथांमोना 5टानि सिगांनो दानि बावैसो आं चेन्नाइ बड' एस'सिएशननि सासे रबिन सोद्रोमा बेजों कल खालामदोंमोन बाट प्रेसिडेन्टनि नाम्बारा नाङाखै कल खालामबाबो बाट आं रबिन ब्रादारजों रायलायनानै बिसोरखौ मोगा मोगि खालामहोनो आंनि थाखाय बिसोर कन्टेक्ट नाम्बारफोरखौ आं होलायनाय जाबाय बिसोर दा रायलायलायबाय दा बिसोर थांगासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय दायो हावरानिफ्राय आंनाव कल फैथ'वाखै आंनाव सासे मानसिया गुवाहाटियाव थायो बियो कल खालामहरदोंमोन बाट बेजों रायलायदोंमोन आं बुंदों कि नोंथांमोना आंनाव कल खालामबानो जाबाय माबा मोनसे माने बिनि सायावहाय बेबस्था लानो हागोन ओरैनो वेस्ट बेंगलफ्रावबो जोंना बड'लेण्ड गेस्ट हाउस थाथावना नङा होमबा स' बेफोरावबो थांनो हागोन स' आं रिक्वेस्ट खालामो बे जाय बानायगासिनो थानाय बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बेयाव दोनबानो जाबाय बिसोरखौ जाय मानसिफ्रा आलाय सिलाय जाना दङ बे बड'लेण्ड गेस्ट हाउस कनस्ट्राक्सन जाय सोलिगासिनो दं बेयावहाय थानाया बिराद इम्परटेन्ट आरो बेखौ नेबाय थायोब्ला जोंनि माखासे बर' हारिनि सुबुंफ्रा थैगोन बा माबा मोनसे आलाय सिलाय जागोन स' बिनिफ्राय देरसिन बे कनस्ट्राक्सन फोजोबनायनिख्रुइ देरसिन नैबे सुबुं मानसिनि जिउआ देरसिन आंनिबा बिनिफ्राय देरसिन नङा जेनेबा कनस्ट्राक्सना फिनिश जाथारनांगौ बिनि उनावसो थानांगौ बे देरसिन नङा मानसिनि जिउआसो देरसिन मिथिबायना आं बेखौनो लुबैदों रायजो राजाफोर नोंथांमोना बिनि सायाव एसे मदद होबानो जाबाय आं आपडेट होगोन जायफोर मानसिफ्रा आंनो खौरांखौ हरो आं बेखौ जथेस्थ' आं आपडेट होगोन स' बेनो आपडेटआ कि माखासे जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा जाय मानसिफ्रा माने खामानि मावहैदों गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोना दायो स्टाक जाना दङ बिथांमोना जानाय लोंनायनि फेसिलिटि मोजां गैया स' बिसोरखौ जों हेल्प खालामनांगौ बिसोरनि दुखुखौ जों एसे मोनदांनो मोनदों आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आं खोन्थानाय जाबाय स' खुलुमबाय लोगोफोर